Get out! 엄마! बिदिब्ला आं आंनि जिउखौनो फोजोबनानै लानोसै। बेखौ गोसोआव लाखि 25 बोसोर आं ओरैनो थांनानै थायाखै। आं बे संसारखौ बेसेबां सिनायो नों 1%बो मिथिया। मैया दाख्लैसो जुलि जानानै नों आंजों बाथ्रा दान्थेनो फैदों। मोनसेल' जाहोन मोनथिनो फैदोंमोन। दा मोननैनि जाहोनखौ नों आंनो खिन्थानांगोन। गिबियावनो बेफोर बिजाबा नोंनाव बोरै थाफैखो? नों गावनि स्टेटासखौनो गुबुंले खालामना लाबाय। नाथाय नों जा थांखिखौ लादों बेखौ आं माब्लाबाबो जाफुंहोआ आफा। जिउनि गुमुर आंथ' नोंखौ एबर्सन खालामनो होदोंमोन। अब्ला नों बे बाथ्राखौ लाखियासै। नों मानो आंखौ इसेबां आंनि साननायनि हेंथायै बुंबाय दङ? मानसिया मा समाव मा बाथ्रा बुंफ्लाङो जेबो बुंस'नो हाया। जोंनाव दुथुखौ संदान होदोंमोन नोंखौ, नाथाय नों मुखा गानना आंजों खेला गेलेदों। जोंनिफ्राय गोजानाव दाथां फिसा। नैबे बिमानि बिखाया आवनाय जालांगोन फिसा। नों गावखौ एसेबां फोसाबनानै थानो हादोंब्ला आंखौ मानो आं बायदि थांनानै थानो खाबु होआखै? खायसे सोंनायनि फिननाय थाजोबा आफा। माब्लाबा समाव खाफालनि आखुखौबो सोलायनानै लानांगौ जायो। आंनिसो गोरोन्थिना बरादनि लिरनाय सिमां बायदिसो जालांबाय आंनि बे जिउआ। आंनिसो गोरोन्थिना बरादनि लिरनाय